फंनैसो मोनसे गोनांथार बाथ्रा लाना फैदों। भइसआ एसे प्रब्लेम जानो हागौ। सानाव खालामनाया एसे बेलेग बेलेगनि माथो आरो दाउसिन दाउलानि गाबनाय आवाज खोनानो हागौ नोंथांमोन। बेखौ आं नोंथांमोननिफ्राय निमाहा लायो। नाथाय होमबाबो बे भिडिअ'आ गोनांथार नोंथांमोननि थाखाय। जायफ्रा बाहेराव कम्पानियाव मावनानै जानाय, दा बे लकडाउनखौ लानानै खायसे रुमावनो फासिनानै थानाय, जानाय लोंनायनि गोबां हाल-साल प्रब्लेम सोलिनानै थानाय, दिनै बिथाङा चेन्नाइनि, बिथाङा आबसु बर' ससाइटि CBSनि जानानै बिथाङा दिनै इयाव मोनसे फेसबुकाव मोनसे इनफरमेसन होदों। बेखौनो आं खायसे बिथांमोना मिथिबाय जानांगौ, नाथाय खायसे बिथांमोना मिथियाखै जानांगौ। होमब्लाबो आङो इउटुबाव बोखांनाय जाबाय। नोंथांमोना बे भिडिअ'खौ नायलांगोन आरो मिथिना लागोन। जायफ्रा बाहेरायाव दङ, बेखौनो आं मिथिहोनो लुबैयो। जों बयबो सांग्रां आरोबाव रैखायाव थानो हायो। बेखौनो आं नोंथांमोननो फरायना खिन्थानोसै। बर'नि सोदोबखा, आं डाइरेक्टलि फरायनानै नोंथांमोननो खिन्थागोन। थांनाय मार्च दाननि 24 खालारनिफ्राय चेन्नाइनि आसाम भबनाव थाफैनाय सा 24 जन बर' फंबायमोनखौ चेन्नाइनि आसाम भबनावनो स्क्रिनिं खालामना दिनै स्पेसियेल ट्रेनजों लांबाय आसामसिम। लोगोसे चेन्नाइ नोगोराव थानाय गुबुन गुबुन जायगानि फंबाय बिनानावमोनखौ थिनहरफानाय जादों, जायफोरा थानाय आरो जानायाव गोबां जेंना सहायनांदोंमोन। आरो नेक्स्ट पेराग्राफ। जों चेन्नाइ बर' ससाइटिया गंग्लायै खावलायहरो दि ट्रेन दं होननानै खोनाब्लानो जाहाथे नोंथांमोना ट्रेन गाखोनो फैनो नाङा, रोखा खौरां गैयालासे, मानोना खेबसे रुम एंगारनायनि उनाव रुम बिगुमाया एबा कम्पानिया लाखिनो राजि जानाय नङा। अन्नानै नोंथांमोना थांनांगौनि थि खौरां मोनोब्लासो रुमनिफ्राय एबा कम्पानिनिफ्राय ओंखारबो। बेबादि दुखुनांथाव जाथाया चेन्नाइ रेलवे स्टेशनाव जादों आरो बिथांमोना जेबो राहा गैयैनि स्टेशननि बायजोआव थानो गोनां जादों। दा जों गले गले खावलायो जे नोंथांमोना रोखा खौरां गैयालासे ओंखारबोना बेबायदि जाथायाव गोग्लैफैनाङा। गोजोन्थों। आं अजित बिथांखौ जोबोद साबायखर होयो बेबायदि मिथिहोनायनि थाखाय। माखासे जोंनि बर'फ्राबो बाहेरायाव गोग्लैसोनानै दं बा बाहेरायाव फासिनानै दं। बेनिखायनो नोंथांमोना जेन ओंखारबोआ बा बेबायदि मोजां सुलु लायालाबानो ओंखारबोआ जेन। दिनै आं जोबोद साबायखर होयो बिथांनिसिम। आरो बिथांनियाव लिरबावदों, चेन्नाइ बर' ससाइटि CBSनि जानानै अजित बसुमतारी बिथांनि बियो। आरो गाहायाव होनाय दं माखासे जाय बिथांमोना जि जायगानि क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, बिश्वनाथ। बेखौनो आं नोंथांमोननो खिन्थायो। फट'खौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय। एसेनोसै नोंथांमोन, सुंद'यै नोंथांमोनखौ मिथिहोनाय जाबाय।